जों बिराद खस्थ' मोनबाय बेनिखायनो नोंथांमोना मोजां मोजां कन्टेन्ट नुबाय थागोन गोजान गोजान थांनाय साबस्क्राइब लाइक कमेन्ट खालामहरदो आरो ना आदा जाबाय दे थेंक इउ वाच फर वाचिं नै महामाया ओ itu फाइनालि जों सफैबायनो प्रसाद लानो नामा होननायसो जों सफैबाय नै महामाया मन्दिराव महामाया मन्दिरनिफ्राय सफैबाय सफैबाय ओ मन्दिरानो लोगोफोर मन्दिर सिङाव हाबनानै महामाया मन्दिर फाइनालि जों मोनफैबाय फट' लानोसै मासै बैयाव फट' लादों दंलै आदा महामाया मन्दिरानो नायना लादो लोगोफोर ओरै हा जों दे बर'फोरबो फुजा फैयोना बावना महामाया होननाया बावनो नामा बैयाव थाङो जों लोगोफोर दा बैयाव राया मेथाइ मोख्राफोरनो होनो मेथाइ बायदों आरो ना मेथाइ होनांगौलाय दा मोख्रा लोगो मोननो लोगोफोर ओमफ्राय जों दा स्कुटिजों फैबाय आरो ना दिनै आदानि अननायावसो फैनो मोनबाय आरो ना खुनु नुफेराखैमोन महामाया होननानैसो मिथियोमोन आरो ना गाखोलांसै आरो ना लोगोफोर गाखोलाङोमोन आदा गोजौआव जुथा खुनाङा ओमफ्राय आदा जों दा गाखोलांसै आरो ना लोगोफोर नै गाखोलांबाय नै आरो फै नै लोगोफोर गाखोनायानोलाय सालथेसो बियो मोनसे सालथे माने आं बिराद मोजां मोनो आरो ना बिदि बरिया नै आयु बास्लायनाया गलालै मबाइलखौसो सिख'लाबायगोन नामा दा नै मालाय अनलायलायदों नै मालाय जानो मानसियो मबाइलखौ सिख'बाय सेस ओमफ्राय मबाइलखौ सिख'बालाय ओमफ्राय आदा मबाइलखौ सिख'आ गलालै बेगजों होबा खारलाजोबगोन दा बिसोर आं बेगजों होबाथाय खारलाजोबगोन नालाय खारफाबोजोब्बाय नै आया लालै नालाय होंगो दोंगो मेथाइ जाहैजोबसिगोन दे लालै मेंसिब्बाय लोगोफोर आयौ दोंगो फैजोब्बाय नै बिस्कुट लाबाय नै मेथाइ लानायखाय नुजोबसै नामा जालिलै नालाय नै उदै सिङाव लानानै नालाय बिमाया माबानि गाखोदों नालाय गिनानैसो खारो दांजायाबो फाग्लालै साले आयु सिख'खायो माइरिबो नों खोनाबाय औ हा 1xआवबो खोनाबाय जानायानो जालिलै जानायानो लादाना मा जादों जासिबो नै माथाजोब्बाय मानसिनो जाजोबखाबाय दा आयु लाखालै फाग्लाखा बिदि मेथाइ जानानै थायो आरो बिसोर आलदालै नालाय बिमानाव गाखोदों आरो जादों बिमानाव गाखोदों आरो जादों बोरैबा गिथावथावबो नुयोब्रा गैला बेसेबांमोन बिस्कुटआलाय बेसेबांमोन आयु सिख'जोब्बाय बेसेबांनिमोन बेसेबांनिमोन 40 थाखा मेथाइखौ जाजोब्बाय 40 थाखानिमोन आरो ना जासिबाय नै फाग्ला जानो दे औ फट' लाखिनांगौलै बरिया खुलुमहैनोबोमोन नामा औ ओरै थांनो मोनो औ हिसुनांगौ महामाया लोगोफोर नै गोबां मानसिफ्रा बर'फोरबो फुजा फैयो दा गोबां बर'फोरबो फैयोना माने बयनिबो माबा आरोना बियो महामाया मन्दिर बिराद बरियाखा नै फुजा हैजागौमोनलै लोगोफोर बोर मोनगौमोन खोमा सोराफा गणेश ठाकुर ओरैबादि फुजा फैयो लोगोफोरनि बे महामाया मन्दिरावहाय बर'फोरबो फैयो मालाय बर'फोरबो बाबथाजोबनाया सिख'ना लानायखौ खेब मोनाखै बिस्कुट बिसिनायखौ जानो दंना गैया आयु जिबौ ना मा जाखो बेलाय जिबौआ नै लोगोफोर आयु आदा ओरै फैलाय जिबौआ लोगोफोर नै
जिबौ बोरैबा मोनलायलायबायलां ओरैबायदिखा नै लोगोफोर दानानै दोननाय आरोना मुथि आङो मोगथाङाव बेबादि नुफेराखैमोन मालाबाबो दिनैसो नुफेरबाय आं महामाया होननानैल' मिथियोमोन आरोना खिन्थु फैफेरनो मोनामोन आं लोगोफोर दिनैसो दिनैसो आरोना नै हाबजायोबो आदा होदसो हाबजायोबो लाइटस दं होद सोर आफा हनुमान सोर होद थिनजोंसो खुनाव हाबथ'लालां हाबजायोमोन आरोना आं हाबथ'नाय जाला माने आं जुथा गानदों नालाय खर' लांसै आदा आयु न मोनोबा नै मबाइलखौ ना ओरैबादि जोबनो थाङालै इन्ट्रेस्ट नोंसिना गाननो थाङो मोनो ए गोदोनिफ्रायनो दंना आदा बे आरो हाजोबो दं थांजाबावो ए आं थांजानो बोरमाफ्राबो बिराद गोमो फैबाय लोगोफोरजों नोंसोर खुवाबाबो नै फाला मालाय साननायफ्रा गोबां मानसिफ्रा फुजा फैयो आरोना लोगोफोरखौ गोजौ गाखोलांसै जों दा गाखोलांसै दा लोगोफोर आसामफ्राथ' बिराद नायदो नै जासिबां नालाय ओरै गाखोलांग्रा नै लोगोफोर आयु फन हरनो बरिया जागोनलै आदाबाव नै मालाय नालेंखर जादोंना सालथे औ जालि जागोनलै नालेंखर नालाय ओइ आं बेसे आलदालै थांसै लोगोफोर खेला जायालै मबाइलखौसो सिख'ना लांगोन दा गोजौआव लाना लांसै मबाइला बायगोन सयथि मेंसिबोलै माथो बरियानो अन्थायाबो हबे सोर आफा हनुमान नुबायलै नै औ ओरैबादि नै फै लोगोफोर खेलाय जायालै मबाइलखौ मोननायसो नंलामोन आंहासो मबाइलखौ मोनलामोन आयु सोर आफा हनुमान गिथावना खेला जायालै फाला आं मबाइलखौ मोननाय मा रागा जोङोना फाला बिसोरबो जा फुनाय समाव बिदि खालामबा आलदा आंनिखौथ' दहाय साबसिन रावबो थाङाना ओरै गोजौआव नै लोगोफोर मेंसिबाबो दिनै एकदम फार्स्ट टाइम ना एकदमबारे दिनै फुजा होफैयाखै आरोना बेरायनो फैदों सानसेबाबो फुजा होफैनाय जाखागोन आरोना बाव ओरैबादि गोजौखाना बेनिफ्राय साबसिन गैयादांलै ना जेरावबो हारसिङै फैजानाय नङालै ना रावबो गैथायैयाव बेले जाला गोलोमजोब्बाय लोगोफोर आयु मबाइलखौ मोनलामोन आरो गोजौआव फैबाय सोर आफा हनुमान आरोना बिसोर लोगोफोर सोर आफा हनुमान आंखौ बोर होनांगोनलै सोर आफा हनुमान आदा सोर आफा हनुमान नालाय गोजौ आरोना लोगोफोर नै सोर आफा हनुमान आरो थांसै खालामगासिनो लोगोफोर ओरैबादि गोजौ नालाय अन्थाइफ्रा बोर बिलां जागौमोन फुजा फैनायबा मोजांनो खरस बायदिसिना लाबोनानै जालि जाबायना ओरैनो बेरायफैनाय जाबाय नै गालिनलाबायगोन लेबो सोर जालि नायबायलै आंखौ
बरियाखा होदो भिडिअखौबो बैयाव फोजोबहैसै औ औ ओरैबायदि थांसै फट' लासिनो ओमफ्राय मानसिफोर बुरजा फैया नामा फैयो ए दा सिजेन नङाना मैयाथ' बलगमाव बिराद फैदों नैबे जोबथा जाहैबाय ना बैयो ओरैबायदि दाखादों नैबे जायगाखौ सैथो ओरैबायदि नैबे लास्ट जाबाय आरोना गोलोमानो जाला लास्ट जोबथा दा नै हाजो एकदम गोजौथाराव दंफैयो महामाया हाजो भिडिअखौ जोङो बावला बारा खालामला जों फोजोबसै फंबाय मा मेंबायबो दा नै जोङो दिनै हिमालया मन्दिराव फैनानै जों बिराद गोसोखौ गोजोननाय मोनबाय महामाया महामाया मन्दिराव फैनानै जों गोसोखौ बिराद गोजोननाय मोनबाय आंथ' नुफेराखै दानि अननायावसो आं फैनो मोनबाय आरोना माने आंखौ पार्कआवसिम लायबाय आरोना बे आदायाहाय नुफेराखै माने आं जेबो खोनायोल' आरोना हिमालया मन्दिर जानानै थांनायल' नुयोमोन आरो दिनै बिराद नुफैबाय आरोना आसरित मोनफैबाय माने जों बेरायनोसो फैदों आरोना जे फुजायैनो बयबो नोंथांमोना सापर्ट खालामहैदो आरो आदानि जे शिबा ब्लग्स इउटुब चेनेलखौ नोंथांमोना थाबैनो 1K खालामहैदो आङो डिसक्रिपसन होना दोनगोन आरो नोंथांमोना भिडिअखौ नायदो आदानिखौ बिराद मोजां जायो आरो नेक्स्ट टाइम भिडिअ नुगोन थाबैनो 1K खालामहैदो आरोना डिसक्रिपसन होना दोनगोन जों बिराद खस्थ' मोनबाय बेनिखायनो नोंथांमोना मोजां कन्टेन्ट नुबाय थागोन गोजान थांनाय साबसक्राइब लाइक कमेन्ट खालामहरदो आरोना ना आदा जाबाय दे थेंक इउ वाट्स फर वाचिं थाइबें होलायबायलै नै मालाय जानाय लोंनाय बाथाय सिखौनो खालामखादों ना हरलाय मोनसे नाङा दा नांगौबा नोंहा नै नोङो नांला खखायो आयौ थैखागोन मानिना हरफिनदो ओमफ्राय हरफिनदो आंनो होद फाला हरफिनदो बिथाया टाइमिंआ हरफिन आया दाबो हरफिनदो आंनो हरफिनदो गावसो जाबायलै हरफिन थाइबें होदों नै आलदा हरखांखायोलै सिख'नाया जादों मासे हमना लांनांगौ ना गैथ्रासै नै मालाय आराम अखा हायाबाथ' बिदिया गालिनांगौनि गोनांथि गैया एग्जाम नांला हरा हो थामनिल बाबुनिलै मोजां सिनाया भिउस थांगोन नंनानै बिराद माबायो आङो होद मा गोलैबोखोब्रा हो जानो ओरैबायदि फुजा होबायनि मालाय नैबेनिफ्राय